डक्टर दिपांकर ब्रह्म। आंनि आफानि नामा लक्ष्मीकान्त ब्रह्म आरो आंनि आइनि नामा माया रानी बसुमतारी। आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गरजान गामिनि सासे गरजान गामिनि आङो दाखालि थांनाय 5 मे खालि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS फाइनाल परिखाखौ उथ्रिसार जानो हादों आरो बे दिननिफ्रायनो आङो डक्टर उपाधिखौ मोनदों। नोंथाङा बेबायदि उथ्रिसारनानै गोसोआव माबायदि मोनदों? दाथ' बिराद मोजां मोनदों आरो गामिनि नाम आरो आइ आफानि नाम बयनिबो नाम जाबाय, बेनि थाखाय बिराद माने गोसोआव गोजोननाय मोनदों। नोंथांनि बिदि जाफुंसारनायावहाय सोरनि बांसिन हेफाजाब मोनदों होनना सानो? गिबियावनो आंनि आइ आफानि हेफाजाब आरो आंनि लोगोफोरनि आरो आंनि जोंनि गामिनिनो बयनिख्रुइबो साननाय आरो बोरनि सायाव आङो बे साननायखौ जाफुंहोनो हादों। नोंथाङा जाफुंसारनानै ओनसोलनि रायजो राजाफोर एबा फरायसाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? रायजो राजा आरो फरायसाफोरनिसिम आंनि बेनो मेसेज जे गावनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय गिबियावनो गावनि एफर्टसानो मेन आरो लोगोआव थाफाबाय गावनि बिमा बिफा। नोंनि गावनि एफर्टस गैयाबा नोंनि जानाय साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा, बेनिखायनो गिबियावनो गावनि एफर्टसा माने मेन। बेफोरबायदि उथ्रिसार जाहैनोबा डक्टर बिमुं मोनलायनोबा माबायदि फरायनांगौ होननानै नोंथाङा फरायसाफोरनो मेसेज होयो? फरायनांगौआ गिबियावनो मेट्रिक आनजादखौ पास खालामनानै साइन्स स्ट्रिम लानानै बाय'लजिखौ मेन खालामनानै बिदिनो PCB फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजिखौ लानानै HS आव मोजां मार्क लाखिनानै उनावहाय निट परिखाखौ उथ्रिसार जानांगौ। बाय'लजिखौ माने मेन साबजेक्ट लानानै फरायोबा माने निट एग्जामाव माने मार्क स्कर खालामनाया इजि जायो आरोखि। दा बिनि उनावहाय मार्क मोनखांनानै उनावहाय सिलेक्ट जाबा माने MBBS आव आरो जइन जानो मोनगोन। दा गिबियावनो इन्टार्नशिप 1 इयारनि दङ, कम्पालसारि इन्टार्नशिप। बे फोजोबनानै रुरेल 1 इयार कम्पालसारि रुरेल दङ, बेखौ फोजोबनानै उनावहाय फार्दार स्टाडिसनि थाखाय निट PG एपियार खालामनो सानदों आरो। MBBS फरायनायाव कचिंथ' लायाखै, जास्ट बुक्सखौनो फरायदों आरो MBBS बुक्स।